लोगोफोर गुड मर्निं गोजोन फुंबिलिनि बयनोबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं फिन फैफिननाय जाबाय सासे दावगाफुनाय फावखुंग्रि लानानै। बिथांनि मुङा जाहैबाय बिथराय ब्रह्म। बिथाङा क'क्राझारनि दासो दावगाफुनाय। थेवब्लाबो आं बिथांजों रायज्लायगोन आरो बिथाङा बेसेबां एलबामाव एक्टिं खालामखो मोसाखो बेनि हिसाब निकास खालामनाय जागोन रायजोफोर। बे समावनो क'क्राझारनि सोरबा आंखौ मोजां मोननाय लोगोफोरा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा थाबैनो साबस्क्राइब खालामदो आरो न'खरनि जाथि बंस लोगो खुरमा गासैनोबो शेयार खालामना होदो दे। बिदिब्ला आं बिथरायखौ नागिरनि रायजोफोर दान्दिसे नेथ'। बुबाय हेल' बे औ बिथराय ब्रह्मनाव नांहैबायना? औ आदा आङो फैलाव बसुमतारी हा। औ औ आंनि इउटुब चेनेलाव नोंखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। औ औ गोजोन्थों आदा। आच्छा नोंथ' औ आं क'क्राझार होननासो मिथिगौ औ रायजोफोरनि थाखाय नोंनि जोनोम जायगा एड्रेसखौ खनसे बुंना लानाय नोंनि फुल एड्रेसखौ। आंना माबा क'क्राझारनि सिङाव थानाय माबा बनरगावआवहाय आदा बनरगाव। औ बनरगाव आरो औ क'क्राझारनिफ्राय खाथियानो। औ बै माबाखै हाबलांनांगौ नामा गौरां पार्कखै? औ बेखौ बारबोनांगौ। बारनानै बारबोनानै बै जे एक्टर दङ राजिब ब्रह्म अ बे आदामोननिखौ बारलांनांगौ जोंना। बिसिनिखौ बारलांनांगौ? औ इसिनिखौ बारलांनानै मोनसे सक मोनहैयोना बाजार बायदि? औ औ चन्द्रपाराखौ बारनानै ओमफ्राय एसे थांबावनानै जोंनिखौ मोनहैबाय आरो ना बनरगावखौहाय। बनरगावखौहाय दे। औ आच्छा आं दा नोंजों रायज्लायनो नागिरनाया जाहैबाय नोंथ' औ मेरला एलबामाव मोसाबाय एबा एक्टिं खालामबाय नङा होमबा? औ बे जाहैबाय नोङो जोंनि बर' हारिनि हारिमुनि थफ्लायाव एसे आगान होबाय आरोखि नङा औ होमबा? औ जोंनि बर' हारिनि हारिमुनि थफ्लाखौ एसे फेदेरबाय आरो नोंबो। औ औ नङा होमबा? दा आदा जायखिजाया नोङो बेसेबां औ मायथाइनिफ्राय एबा बेसेबां बैसोनिफ्राय बे हारिमुआव हाबखो? आङो फार्स्ट बानायनाया जायो 2016आवहाय। हा? 2016आव आङो माबाग्रोदोंमोन आरोना आगान होग्रोदोंमोन। औ ओं बे समावहाय आङो बिदिनो 19मोन खोमा 19 इयार्स। औ औ नाइनटिन माबाजों इयार्स खालामदोंमोन फार्स्टआवहाय आदा लिंसारजोंनो खालामग्रोदोंमोन आरो आं फार्स्टआवहाय। लिंसार औ औ लिंसारजों बे बेनो गान खनदोंमोन गावनो गान खनदोंमोन गावनो माबादोंमोन आरो ना एक्टराबो गावनोमोन। अ लिंसारा मेथाइबो रोजाबो? रोजाबदोंमोन बेयाव फार्स्ट टाइममोन खोमा। आं खोनायाखै र' बिनि मेथाइखौ। ओ आदसा जायखिजाया नोङो औ होमबाथाय 19 माने 19 इयार्स जाबायमोन? औ औ हाइ स्कुल मोनबायमोन? औ औ कलेज मोनथ'वाखै आरोखि ना? ओहो बे कलेज गावनि फरायबायमोन कलेज फरायबायमोन ना फार्स्ट औ फार्स्ट इयार सेकेण्ड इयार औ औ बे लिंसारनिनोमोन प्रजेक्टआ? औ आदा बेनिनोमोन लिंसारनिनोमोन औ बेनो नोंनि जागायजेननाय जाहैबाय? बिनो आंनि जागायजेननायमोन। बिनि उनावहाय मा खालामा नोङो? बिनि उनावहाय मोनसे मा होनोमोनलाय मोदै मुभियाव आङो ओरैनो माने मेन रल नङामोन आरो। औ औ बेयावहायबो रल खालामदोंमोन आङो मोदैयाव। मोदैया मोदै मुभि सोरनि प्रजेक्ट? बियो जाबाय आदा माइकेल मोननिमोन। माइकेल औ बिजनियावहाय डाइरेक्टरा सोरमोन बेनो आदा माइखेलानो। माइकेलानो प्रडिउसाराबो? प्रडिउसारा माबा मोनदां आरिया ना माबा मोनदां। औ औ औ औ आरिया सिख्ला मानसि खोमा नाय हो आइजोना हौवा हौवा आरिया हौवासो औ बिनि उनावहाय ओमफ्राय बिनि उनावहाय आङो बिदिनो फिसा फिसौ खालामदोंमोन आरोना। उम बावलाय लांबाय आं बबेखौबा बबेखौबा। देसन नोङो माव
मा सोरनि प्रजेक्टआव खालामखो एसे ओरैनो खिन्थालां। आङो बे आब' रियानावबो मोनसे खालामदों आरो ना ज्राव ज्रावआव आरो मेन नङाब्लाबो एसे माबायाव दंमोन आरो लिंसार ओमफ्राय आब' रिया आंमोन। साथाम नोंसोर औ साथामजों आरो साथामजोंमोन औ ज्राव ज्रावा ज्राव मैना रिया आब' जाहैबाय। रिया जाहैबायमोन औ ज्राव ज्रावा ओमफ्राय सुरा माबायसामोन बेलाय मेथाइआ? बे आदा बिराजनिमोन ना ज्राव ज्रावा ज्राव होननाया अखा हादैयाव होननाया। ज्राव ज्रावा अखा हादैयाव ओरै होननाय औ औ बेहाय औ बेयाव खालामदोंमोन आं। बेलाय करिय'ग्राफारा सोर? करिय'ग्राफारा माबामोन दा आदा पुर्न। पुर्न औ औ पुर्नआथ' एसे खेबनै रोंथारायना बिराद मोजां खालामोना। औ दाथ' मोजां खालामो औ बिसोरजों बिदिनो एसे एनै खामानि मावनो मोनजोबदों आरो आं मोननायालाय औ गासैजोंबो एसे एसे। नेक्स्ट बहा खालामखो नोङो बिनि उनावहाय? आङो चिरां डिस्ट्रिक्टआवनो खालामदोंमोन आरोना बेनि उनावहाय उम चिरां डिस्ट्रिक्टनियावहाय सोरांजों मावदों आङो। सोरां एक्टर सोरां एक्टरबो कमेडिबो खालामोना बियो। ओइ सोराङा सानै सोरबा सासे खानाय गोलाव एक्सन अ बे नङा बे क'क्राझारनिसो बे चिरांनि सोरां दङ। चिरांनि सोराङा मा कमेडि खालामो? एस बि सिनि प्रडाक्सन दं औ औ एक्सट्रा चेनेल औ बेनिमोन। बेजों मोनसे औ गावदां अखाफोर खालामदोंमोन आङो। गावदां माबायसा मेथाइलाय सुरा बोरैमोनलै? गावदां अखाफोर नों पुर्निमा हरनि होननाय। औ बिदि औ औ बेखौ सोर सोरमोन ओमफ्राय बेयावहाय सोरांजों आंजों। नोंसोर सानैल'? औ ओमफ्राय गावनो माबा खालामदों आरो गावनो प्रडिउसाराबो गावनोमोन ओमफ्राय डिरेक्सनखौबो गावनो होदों। करिय'ग्राफखौ गावनो खालामबाय। औ गावनो खालामदों औ गावनि चेनेलावनोमोन नालाय। गावनि चेनेल बिनि औ उनावहाय बिनि उनावहाय आदा खिरन्जित। सोर? आदा किरन्जित। किरन्जित। औ बे फैलै आगै फै होननाय गान खनग्राया। औ औ बिनियावहाय माबामोन आंना बर' गामि। बर' गामि मेथाइआ औ मेथाइनि गिबि सारिया बर' गामि। औ मा बायसामोनलै मेथाइआ? सोरांसि सोरांसि बिदि होननाय अखा नायसि नायसि होननाय मोनदां। बर' गामिनि आरो ना माबा गाना औ सोर मा होनोमोनलाय रोजाबदोंमोन बिदिखौ इडिएम मोनदां आदा खिरन्जितानो। गावनो रोजाबदों गावनो रोजाबदों औ। प्रडिउसाराबो गावनो। प्रडिउसारा गावनो ओमफ्राय बे आदा मोनदां आदा औ माइकेल औ। प्रडिउसारा माबाया डिरेक्सनखौ आदा माइखेला ए खालामदोंमोन औ। बेनि उनाव मा खालामखो नोङो? बिनि उनाव नै अनसु ब्रह्म दंना बिनियावबो खालामहैदोंमोन आङो। माबा औ अनसु ब्रह्ममोन लेंनायाव थांदोंमोन आरो जोङो माबा बिलोगो खालामदों फुजाजों आंजों। सोर फुजा ओइ फुजा एक्ट्रिसा एक्ट्रिसा औ गसाइगावनि औ बेजों आंजों। ओमफ्राय एक्टरा सोरमोन अनसु? एक्टरथ' गैयामोन बेयाव बिलोगो नालाय माने जों सानैजोंल'मोन आरो ना। मेथाइआ औ हिनजावनिसोमोन नालाय जों सानैजोंनिल'मोन बैसागु मेथाइ। औ बैसागु औ बैसागुखौ नोंसिनिथिं मा देमसिबो होनो नामा? आंथ' मिथियो बैसागुखौ औ बेखौ औ सोर करिय'ग्राफा सोर खालामदोंमोन? करिय'ग्राफखौ आदा लिसान। लिसार ना लिंसार? लिसान अ लिसा औ लिसान। लिसान औ लिंसारा बेलेग लिसाना बेलेग लिसाना बेलेग औ लिंसारा एक्टर जाहैबाय। औ औ लिंसारा एक्टर जाहैबाय लिसाना करिय'ग्राफ खालामो आरो बियो करिय'ग्राफबो खालामो औ एक्टिंबो खालामो एक्टिंथ' खालामफेरनाय नुवाखै आङो। खालामाना औ खालामा ओहो बिनि उनावहाय बिनि उनावहायनो चिरां डिस्ट्रिक्टआवनो खामानि मावबावदोंमोन आं माबा ओइस बि प्रडाक्सनावहाय हेरल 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 बसुमतारी औ औ चिरांनिनो औ चिरांनिनो उम माबा सिथ्ला गेजेरनि नों बारसे बिबार ना मा मोन गाना मा बायसामोन सुरा सिथ्ला गेजेरनि नों बारसे गावदां बिबार होननाय औ बेखौ माबा उइनार खनदोंमोन। सोर रोजाबदोंमोन? उइनार उइनारा सोर? बे बिजनिनि सिंगार ना बेबो गान खनो ना। औ गोदान माबा एसे सिगांनिफ्रायनो खननाय दंमोन बेनाबो दंनायालाय दंमोन नामा औ रमेन्टिकफोर गान खनोमोन आरोना ए औ बिनि उनाव बेयावहाय बिनि उनावनो आङो बे सासे थाजिम नार्जारिनि प्रडाक्सनावहाय बैसागु आरोना थाजिमनिनो खननाय औ
औ माबा बैसागु बोथोरनि माइब्रा। बैसागु बोथोरनि माइब्रा। औ बैसागु मेथाइ एसे रोजाबना हरब्रा मेथाइखौ। बैसागु आंना गान खननो रोंलाय आदा। जादोआनो सुरखौल' ओरैनो। दे बाजै लाबोदोलाय बाजै बिदि होननायमोन। औ उम बैसागु टाइप आरो। बैसागुनिमोन औ। सोर सोर दंमोन मोसाफाग्रा? बेयावहाय थाजिमा गावबो दंमोन ओमफ्राय निफु दंमोन निफुजों आंजों माबायाव मेनाव दंमोन आरो। निफु सिंगार औ अ सिंगार। निपु रोजाबग्राया औ रोजाबदों बिबो रोजाबदों सानैमोन आरो रोजाबनाया बेवहाय निफुजों औ थाजिमजों। ए उम ओमफ्राय मेन रलावहाय जोङो निफुजों आंजोंमोन आरो। औ बे गानावहाय। बेनि उनाव बिनि उनावहाय खालामबावदों आङो माबा बावलायलांबायसो आङो। दाबो खालामदों माखासे मोननै दङ रिलिस जाथ'वाखै आरो ना। औ औ 29 डिसेम्बराव आदा राजिबजों आंजों निउ इयारनि गान ओंखारनो नागिरदों मोनसे। ओइ बेथ' सुटिं जोब्बाय? औ जोबजोब्बाय 29 डिसेम्बरावसो रिलिस खालामनो नागिरदों। राजिबा दाखालि खोन्थादोंमोन खिन्थु मेथाइखौ आं एसे रोजाबना हर होननायाव रोजाबना हरासै मा बायसानि मेथाइआ? मेथाइआ र' मारैमोनलाय निउ इयारा फैलायबाय नोंजों आंजों गोसथोलायनाय दिनालाय सौफैलायबाय बिदिमोनदां गाना। औ बिदिमोन मोसाग्रा औ नालाय गोसोआव दं आरो। औ ओं आदा राजिबा गावबो हाखायोमोन बे। खनासै खोमा। खनासै बियो उम माने बे एक्टर एक्ट्रेसफोरा मेथाइखौ इसे इसे रोजाबनो रोंबा मोजां जायो। औ मोसानायाव सुबिदा जायो आरो ना। औ औ बेनि उनाव बे माने रिलिज जायाखै आरो मोनसेया रिलिज जायि मोनसेया? रिलिस जाबावाखै बियो थाजिम नार्जारिनियावमोन आरो बे रमेन्टिकसो आदा। बेबो चिरांनि? चिरांनि नङा बे क'क्राझारनि मानसिया। क'क्राझारनि औ बेजोंबो गावनिनो प्रडाक्सन गावनिनो प्रडाक्सनाव औ। थाजिमनि थाजिमनि औ। बेबो सुटिं जोब्बाय? सुटिं जोबनानै दङ औ ओमफ्राय रिलिस खालामथ'वाखै आरो। बेबो बैसागुखौ माबाखौ नेदों नामा खिजानि निउ गोदान बोसोरखौ इयारखौ नेदोंना गोदान बोसोरखौ गोदान बोसोरखौ नेदों खोमा। औ आदाखौथ' आङो नुबाय थायो खिन्थु बिदि लोगो मोनफेराखैबो ओमफ्राय रायज्लायनोबो मोनाखैमोन आरो आंखौ दिनैसो डाइरेक्ट फार्स्ट टाइम। डाइरेक्ट रायज्लायबाय रेकर्ड डाइरेक्ट जागासिनो दा रायलायबाय जों सानैजों रायज्लायनाया डिजिटेल रेकर्ड जाबाय दं नोंनि रोजाबनायाबो मिनिनायाबो। आदसा नोङोथ' मुभियाव एक्टिं खालामाखै होनबाय ना सिनेमायाव? मुभियाव ओहो दाबो खालामफेराखैमोन आं मोनसे खालाम सर्ट मुभि खालामदोंमोन आं खालामनायालाय। सोरनाव? आदा सचिन लाहारिनियाव आरो माबा सर्ट मुभि केटलि अजा। केटि अजा? केटलि बे केटलि दै अजा लाग्रा केटलिया। हिनजाव मानसिया जागोन अजाया निस्सय? हिनजाव नङा हौवासो। हौवासो? औ आदसा नोङो औ सोरबा जुदि लिङो नोंखो औ सिनेमायाव गाया औ होमबा नोङो? गायो गागोन आरो दाथ' ना औ औ। नोंथ' मिनिनाया जायो नोंना गाबनोसो रोंगौना रोङा? गाबनाय मोनफेराखै। गाबनोनो मोनफेराखै? गाबनो मोनफेराखै ओहो। गाबनांगौबो ना औ सिनेमायावबा औ गाबनोबो नांबाय मिनिनोबो नांबाय रागाबो औ जोंनो नांबाय औ बेफोरखौ आयना गिदिर मोनसे लानानै प्रेक्टिस खालामबाय थानांगौ। गाबनायखौ? गाबनायबो रागा ओ जोंनाया ओ माबायसा रागा जोङो उम माबोरै उम मिनियो औ हा औ मिनिनाया खैबाथा रोखोमनि गैया होमबा औ मिनिस्लुनाय औ उम मिनिहांजानाय मिनिफ्लानाय हा औ औ एकदम हाजि हाजि मिनिनाय औ बेफोरखौ आयना गिदिर लाना न' सिङाव गावनो प्रेक्टिस खालामबाय थानांगौ बिदि औ खालामो मानसिफोरा आङो सम सम खालामो टाइम मोनबा। आं नोंखौ फोरोंहरबाय नोंजों लोगोसे गुबुन औ दावगाफुनाय एक्ट्रेसफोरखौबो फोरोंनाय जाबाय आरो बिसोरबो नुगोन नालाय जों रायज्लायनायखौ खोनागोन। औ औ औ उम दा नोंसोरनि चिराङाव आवगाय बारा भिडिअ' एलबाम औ सिनेमाफोर जाबाङामोन। औ औ बे 5 बोसोरनि उनाव औ जोबोद खालामग्रा जाबाय प्रडिउसारफोर मेरला ओंखारबाय औ चिराङाव औ चिराङावथ' मेरला ओंखारबाय आरो गोदान गोदान नै दा नोंसोरदो आङो जिरायनानै रायज्लायफेरनो मोनाखै मबाइलावसो औ रायज्लायदों जेनेबा औ गोदान गोदान मेरला ओंखारबाय ना? औ मेरला ओंखारबाय औ। गोजामनि बिथोरावथ' जिरिनामोन दङ। औ सिरिना औ मोनखौ मिथिगौ ओरैहाय औ एक्टर
ओरैहाय एक्टर साफा सानै मिथिगौ ओइ बिग्राय मोना औ बिग्रायाबोथ' चिरांनि औ नोंना फरायनाया बेसे जाखो आंना माबा फरायनाया डिग्रि जोब्बाय आदा डिग्रि जोब्बाय औ ओमफ्राय दा मास्टार डिग्रि खालामगासिनो मास्टार एम ए खौ डिग्रि मास्टार एम ए खौ औ औ फोजोबसिगोन आरो नोङो फोजोबसिगोन औ औ एम ए खौ नोङो लाबाय मोसानायनि माबा लादोंमोन ना कर्स मोसानायनि कर्सथ' लाफेराखै माने सिगाङाव आं बिदिनो मोसायोमोन आरो औ कर्स लानो मोनाखै बिदि कर्स लायाखै माने पार्सनेलि कर्स लानो मोनाखै आं ओहो नों स्टेजाव मोसाखायोमोन प्रग्राम स्टेजावथ' मोसायोमोन आं उन्दैनिफ्रायनो नै दा प्रग्राम खालामोना खालामा खाथि खाला खाथि खाला प्रग्राम मोनोबा खालामहैगोन खालामोना नों औ खालामखायोना औ स्टेजाव खालामखायो आं औ स्टेजावहाय औ दे मोसानो मोजां मोनो होमबाथ' नोङो न'खराथ' जेबो बादा होआ एक्टिं खालामनायाव मोसाहैनायाव ओहो माने आं सिगांनिफ्रायनो बिदियावनो एसे इन्ट्रेस्ट दंखायोमोन नालाय मोसाखायोमोन आं उन्दैनिफ्रायनो औ ओंखायनो बाबायाथ' सापर्ट खालामखायो औ सापर्ट खालामखायो औ दे होमबाथ' मोजां औ आच्छा जायखिजाया बिदिनो बर' हारिनि औ हारिमुआव आगान होबाय औ जेला औ मोजाङैनो आगान होदो औ फरायनायखौबो गारनाङा एम ए औ पास खालामदो औ औ साख्रिफोरबो नागिरदो साख्रिफोर मोनबासो औ साख्रि औ नोङो माबाखौ हारिमुआव औ मोजाङै गोसो होना मावनो हागोन मानोना औ बर' हारियाव औ हारिमुआव उम मोसानानै बा एक्टिं उम खालामनानै उदैखौ फिसिबाय थानो हानाय नङा औ औ माने बेथ' जोंनाव नंगौ सिनेमा हल गैया माबा औ ओरैहाय सुबिदाया खमना जोंना औ औ नायग्रा मानसिफ्रा खम ओंखायनो गुबुन औ साख्रिबो नागिरनांगोन जेनेबा औ औ थ' नोंजों रायज्लायनानै उम गोजोननाय मोनबाय आरो माब्लाबा लोगो मोनगोन लोगो निस्सय मोनगोन लोगो मोनबा औ मोजाङै सावरायगोन औ औ आरो नोंनि बे साननायफ्रा जाफुंथों आरो नोंनि जिउआ गोलाव जाथों बिनि थाखाय आङो अबं गसायनाव बोर बिनानै नोंनो हरदेरनाय जाबाय जार' औ गोजोननाय थाबाय आदा बिदिब्ला जों सानैनि औ सावरायनायखौ दिनै औ एसेयावनो दोननोसै आं गुबुन औ जानला मानलाखौ रायज्लायला जायखिजाया नोङो संनाय खावनायाव माबायसा संनाय खावनायखौथ' आं रुम थानानैसो फरायखादोंमोन नालाय रोंगौ आरो रोंजोबखायो औ अनलाजों दाउ बेदरफोरखौ संबाय औ संफेरबाय सबायजों दाउफोरखौ संबाय औ दे मालाबा संफेरजोब्बाय मालाबा जाहैगोन दे औ औ दे होमब्ला जाथों आदाखौबो मालाबा बिदिनो लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय मोनगोन दे औ थांगोन औ मालाबा ओरै औ बेरायहैगोन औ नोंसिनिथिं औ दे आदा बिदिब्ला दोनथ'नोसै औ औ औ दे आदा औ औ अके बाय बाय औ औ बाय बिथराय ब्रह्म नोंथांमोना रावखौ खोनाबाय मोसानो गोरों दावगाफुनाय फावखुंग्रि सिनेमायाव एक्टिं खालामनो गोसो सोरबा प्रडिउसारफोरा गोदान एक्ट्रेस नांगौबा लानो हायो जायखिजाया रायजोफोर जोंनि दिनैनि हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय जै बर' हारिनि जै बर' हारिमुनि बाय